गोबांमा बरकनो तंगु सागो गोसा तंगैबो नुखुंगो केसे केरें तंगैबो गानागिरिनि बरकनो तामो वानसुकनो तामो हिनो वानसुगै मुंसा गाहाम हामिया ककथाइसे साराग्या वानामावो किरिमावो लाचिमावो कलायै फियाबा नुखुंनि बिरमान जों जालनले सालबुसुक सोंसानि बुसकांगो तुबुया तंमानाय अबहायनो मांप्लि कासे फेका बागबसा विधानसभा बै खबजाक नुवागाव साबजुनालनि जयनगर कामिबो तिप्रा मथा संजाजाकपनि सिमिनो हाबावाग्रानो लगिरिनाय सोमायतांगै साकथारै सामंख्लाय तंमनि फियाबा थांनाय सालकिसा सिगां आसमसा बेमार सित्रा मानजागै ताबुक साक कतरमा तंमासि बाहान करिंगै बेक्रें सिमिंगै तंखा थुयामकलाय तंखा बेलायनो खा खामजोंनाय वानामा सिंसा मांप्लि बेमार हामिया मानजागै फादर हास्ते रगबो नायजाखा फियाबा ताबुकबो साक हामबै बोसाबै मान्याखौ टीबी बेमारनि सिमि चेंगै लांस इनफेक्शन एबा लांस हामिया जन्डिस ताबुक अंजाक अबहायनो कक्तमानै बाक्साके दफानि बागै चबाक खालायलायमनि बिनि बायाब्रक एबा YTF नि कायसा बदल बिनि नुखुंगो थांगै सगैखा काहाम हामिया चेरि खानानि बागै आरो मानजाखा EM रुनियल देबरमा EM सुहेल देबरमा YTF नि जितेन देबरमा सुरज देबरमा खबै YTF नि गुबुननि सेंक्राग्रक कक्तमाथुनि बुसकांगो मायागोनां EM रुनियल देबरमा साका जरा कायसावो बाक्साकेनो दफानि बागै चबाक खायलायमनि फियाबा ताबुक अबहायके क्लाइजाक नुगै बेलायनो खा खामबो आसुक सिमिया लिनेकार हालामनि खाबो सारिनानि बागै बुबाग्राबो दाक्तिनो बनो साकबायथान नायफैनाय आबनो कारिबो जेसुक सालजरा बो साक खामै बोसाया आसुक सालजरा न बिनि नुखुंगो लगिरिनाय नि जत्त हास्तिनि लुकरकनो सरिनानि बागैबो कयमंना रेखा ভিলেজ এবার নোয়াগাঁও সাবজোনাল বিসিঙো জয়নগর পাড়া और सिनी खूब एक्टिव सेंट्रल YTF नि एक्टिव वारियर पुइलानि सिमिनो बसिनी बुबाग्रानो लगिरि फैनाय सिक्लारंनो फानरि फैनाय आमचायो ते सारा स्टेटो बो सिनी YTF सेंट्रल नि वाइस प्रेसिडेंट बो 15-20 दिन इनका अनेक सरी हेमियांगै ताबुक लास्ट पॉइंट तीनटा बीमार रमजाक बनो फातरगो चेन्नाइरो ट्रिटमेंट खाइजागि हाइजाखाबो फैमिली रक लां थांखाबोनो ओंखाय बरक अ खबरनो हुइ तमनि फातरो प्रकाश खायां तमनि बरक सोंनोबो साया जों बिनि पाल बाक्साकै लिनेकार हालामबाय जों एक लगेनो जों दफानि बागै बुबाग्रानो लगिरि तमनि जों बुबाग्रानो फानरि तंलायमनि जों सिक्ला YTF सेंक्रांनि बो लिनेकार हालामबो सिक्लारंनो अमकेनो फानरुइ एनकारेज खायतमनो आमचायो ओंखाय बो सरि हाइमियां थांगा पुइलाव लुमानि सिमि स्टार्टिं मानि अमर बिन फैमिली बनो फातरत लां थांगा फातरत लाङै थाङै जत ट्रिटमेंट खाइ हैजाका ओंखाय खूब दुखनि बिषय अमो ताबुक बिन टीबी तंगो ते लांस इनफेक्शन अंजाक ते जन्डिस मानजाक ओंखामनो ताबुक जे बिथि बारायबाय जेसाक ट्रिटमेंट खायमानसाक बो फैमिली मेम्बर खालि दङ बे जोंबो एज ए फैमिली बनि फैमिली मेम्बर बिन मा बिन बाय बनि फैमिली बे जोंबो तंनाय लगियोनो तंगो पुइलानसिमि तंग फायो एबं जों बं फैमिली मेम्बर बाय लगिरि थानाय ताई बिनि ट्रिटमेंट ताई तम खायना नां जों जतन कक सालायगा ताबु बुबाग्रा बनाय फिनाय खूब तात्रिनो बनो तेबो इनकारेज खाय फानरुइ क्राक खाय तंलिहनै सुमतिनि साइक्लां लायका जतन मिललाय सिनि YTF नि जत सेंट्रल नि आदं रक फाइजाक सिनि वर्किंग प्रेसिडेंट सिनि GS सिनि हॉनरेबल EM स्पोर्ट्स बरमगोनां सुहेल देब बर्मा ते सिनि आमचाइनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट एक्टिव जे सेंक्रा रक सिनि आता जयसुं हालाम
sin dono dalong tai sini Akas TIPRA jot nuagaw subjonal chairman jotono oro hainai phiga sin TWN president sing bungni family logi paithak jora sing logi tongnai tei asa khayo sini sengkrak Linekar halam khub tatrino hamnai omno singbo joton surinai angno median bisingdibo sin jot YTF central longno ba active warriors no sengkrak rongna koinai nong janjan je mutai mani mano norbo bin bagi suri laidi bo jate hamui taise sini logi dofan bagi sini bubag rono ugungpi phanri manatei sin logi taise singbo tahe bono krak kai himduna bagi singomu family me bono sakano bo kaham kai naikol di bono haikena singa sakai bo khub tatrin hamnai hin hambai ha jaga thayo mo bagbasa জয়নগর বালিছড়া ADC ভিলেজ